गिबियावनो खुलुमनाय हरबाय। देग्लाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय जोंनि गुरुदेव कालिचरण ब्रह्म एकाडेमियाव बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि स्निथि गायसननाय सान लोगोसे स्निथि बोसोरारि जथुम्मा आरो बेजोंनो लोगोसे 16थि लाइमोन थुनलाइयारि जख'न्थाइ हाबाफारिखौ बानजायदों। दा बोसोरफ्रोमबो गुबुन गुबुन जिल्लायाव बेबायदि हाबाफारिखौ लाबोबाय थानाय जादों आरो देग्लायबो जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय नैबे आमथेखानि गुरुदेव कालिचरण ब्रह्म एकाडेमि बेवहाय जोङो बेखौ बानजायदों। दा जोंनि थांखिया बेनो दि जोंनि जायगायाव दिनैसिमबो मोजां गेदेमा लिरगिरि बेबायदि गैया। जोङो जोंनि इयुन जोलैखौ जोंनि लाइमोनफोरखौ जोङो साफा साफा गोरों सुबुं हिसाबै जोङो दानानै लानो नागिरदों आरो बेजों लोगोसे लिरगिरिया जोंनि थाखाय बहुद गोनां। जिहेतु लिरगिरिफोरनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि जौगानाय जोंनि ओनसोलनि थासारि जोङो बेखौ गुबुननो खिन्थानो हायो आरो बियो इयुन जोलैफोरनि थाखाय मोनसे रेकर्ड जानानै थागोन। दा बै रेकर्डखौ लानानै हयथ' इयुन जोलैया सोलोंनो हागोन आरो बिनिफ्राय साबसिन हामसिन बिसोरो गियानखौ मोननो हागोन। दा बेफोर गासैखौबो लानानै जोङो बे हाबाफारिखौ बानजायदों। जिहेतु लाइमोन आफादा बे बानजायनाय बर' लाइमोन लिरगिरि गौथुमा गाव हारसिङै बेबायदि गिदिर प्रग्रामखौ बानायनो हाया हिसाबै बिसोरो बोसोरफ्रोमबो गुबुन गुबुन जायगायाव बानजाय आफाद दानानै बे प्रग्रामखौ खुंनो थाखाय बिथांमोना खावलायदों आरो देग्लायबो जोंनि जायगानि जोङो निसिमा दख'रा हिसाबै निसिमानि सिङाव थानाय गोबां दैदेनगिरिफोरखौ लानानै फोरोंगिरिफोरखौ लानानै सोरबा समाज सिबियारिफोरखौ लानानै जोङो बे बानजाय आफादखौ जोङो दानानै लादों आरो बिनि गेजेरजों जों बे हाबाफारिखौ खुंफुंदों। दा खुंफुंनायनि जोंहा थांखि दङ। दा बे थांखिखौ जोङो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो फोरमायदों। जोङो दिनैनि हाबाफारियाव जोंनि ओनसोलनि सिङाव जोङो गंबैसे गोजौ फरायसालि दङ। हायार सेकेन्डारिनिफ्राय लानानै क्लास 8सिम जोङो फरायसाफोरखौ हांख्रायदों। गैयाब्लाबो बेवहाय दिनै 700सो फरायसाफोरा बाहागो लागोन आरो बे हाबाफारिखौ बानजायनायाव जथेस्थ' जोङो खस्थ' खालामदों आरो बे खस्थ'नि फिथाइखौ जोङो मोननो हास्थायदों। जाहाथे दिनैनि हाबाफारिया मोजाङै जाफुंसार जानो हायो जोङो बेखौनो हास्थायदों। बेवहाय मा हाबाफारि लादों? जोङो बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि साननैनि हाबाफारि लानानै मैया आरो दिनै मे दाननि 5 आरो 6 खालार चिरां जिल्लानि सिङाव थानाय गुरुदेव कालिचरण ब्रह्म एकाडेमि आमथेखायाव बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि स्निथि गायसनथाइ सान फालिथाय लोगोसे स्निथि बोसोरारि जथुम्मा बे हाबाफारिखौ साननैनि हाबाफारि लानानै खुंनाय जादों। दा बेनिनो मैयानि सानाव जोङो थान्दै मेल जथुमदों। थान्दै मेलाव गोबां बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि मावनो गोनां जि हाबाफारिफोर बेनि सायाव जों सावरायनाय जादों आरो दिनैहाय जि नैथि साननि जि हाबाफारि बेवहाय बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि गौथुमारि फिरफिला बिरहोनाय लोगोसे रुंसारिफोरखौ गोसोखांनानै मान बावनाय जि हाबाफारि बेखौ जों लादों। लोगोसेयावनो जोङो मिथिंगाखौ रैखाथि होनायनि थाखाय बिफां गायनाय हाबाफारि लानाय जादों। दा बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि गुबुन गुबुन हाबाफारि बे समाव सोलिगासिनो दङ। दान्दिसे उनावनो जोंहा थुनलाइयारि फरायथिनाय बा लिरबिदां फरायथिनाय हाबाफारि थागोन। बेवहाय जोंनिनो गागि लिरगिरि मानाव गेदेर राखाव बसुमतारी सार बिथाङा दान्दिसे उनावनो जोंनि गेजेराव सफैगोन आरो बे हाबाफारियाव जोंनि गोबां ओनसोलनि लिरगिरिफ्रा बाहागो लागोन। लोगोसेयावनो बे हाबाफारिया जोबनायनि उनावनो जोंहा गेवलां मेल जागोन। बे गेवलां मेलावबो जोङो गोबां आलासिफोर हांख्रायनानै लाबोनो थाखाय थि खालामदों बा हांख्रायनाय जादों। दा बे हाबाफारियाव जोङो बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर फैला जे बरगयारी सार बिथाङाबो जोंनि गेवलां मेलनि जि हाबाफारि बेवहाय फैगोन। लोगोसेयावनो जोंनि बे गेवलां मेलावनो जोंहा देग्लायनि बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि जि बोसोरारि थुलुंगा बान्था लाइमोन लिरबिदां लावारि जि थुलुंगा बान्था बे बान्थाखौबो देग्लायनि जाय बिथाङा मोननो हादों बिथांखौ जोङो बरायगोन। लोगोसेयावनो जोंनि बोसोरारि जि खुगा लाइसि लाइमोन बेखौबो दिनै बेखेवनाय जागोन। दा बेबायदिनो जोंनि हाबाफारिया गुबुन गुबुन हाबाफारिखौ जोङो लानायनि थांखिजों जोङो बे समाव जों आवगायगासिनो दङ।
गुबुन गुबुन जायगायाव नोंथांमोनखौ बेफोरबायदि हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जायो थांखिया मा? दा जोङो गुबुन गुबुन जायगायाव जोङो हाबाफारिखौ सोलाय सोल' लाबोबाय थानाय जादों। दा बेनि गेजेरजों जोङो थांखि होननानै बुङोब्ला जों माने दाब दाब जायगानि लिरगिरिफोरखौ मोनसे फोजाखांनायनि गेजेरजों जोंनि लाइमोन लिरगिरि बिथांमोनखौ जोङो मोनसे रिनायसेन्स बा फोजाखांनाय बा जांख्रिथाय होनायनि मोनसे थांखिजों बिथांमोनखौ जोङो मोनसे उदां प्लेटफर्म होनायनि मोनसे लामा दिन्थिनो थाखाय जोङो दाब दाब जायगायाव लाबोदों आरो जाय जायगायाव लाबोदों बै जायगायाव जोङो थुनलाइयारि हाबाफारिफोर लाबोदों आरो जोंनि दानथामारि लाइसियानो जा खुगा लाइसियानो जा जों सेबखांबोबाय थादों। बेनि गेजेरजोंबो बिथांमोनखौ जोङो प्लेटफर्म होनो नाजानाय जादों। नाथाय गोबां लाइमोन लिरगिरिफ्रानो बिजाब दिहुननो हायो आरो रां रुफानि आंखालावनो दिनैहाय गावसोरनि लिरनाय हुदाखौ खमायलांनायखौ नुनो मोननाय जादों। मा थुलुंगा होगोन नोंथांमोना? दा बेनि बेलायाव जोङो बिजाब सेबखांनायनि बेलायाव जोङो बर' लाइमोन लिरगिरि गौथुम हिसाबै जों बेखौनो बुंनांगोन। जोङो बर' लाइमोन लिरगिरि गौथुमाव माखासे थांखि लानाय जादों जे फैबाय थानाय समफ्राव जोंनि लाइमोन लिरगिरिफोरखौबो जोङो बोसोराव गांनै गांथामबाबो जोङो बिजाब सेबखांनानै होनायनि मोनसे जों थांखि लाबाय थादों। बेखौ जोङो मोगथां महर होनो नाजादों। बेनि थाखाय जोङो बिटिआरनि मानाव गेदेर प्रमद बर' सार बिथांजोंबो जों सावरायगासिनो दङ। लोगोसेयावनो जोंनि माखासे गेदेर गोलाव बिथांमोनजोंबो जों सावरायजों। बेनि सायाव जोङो इयुन समफ्राव जोङो हानायसिम जोङो मोनसे मोगथां महर होनो हागोन होननानै सानदों। आरो जों खावलायगोन जायफोरा दासिम गोबां लिरबिदां लिरगासिनो दङ बा बिजाब सेबखांनो हायाखै बिथांमोना गोसो नारभास जानो नाङा। लिरनायखौ हानायसिम आवगायलांनांगोन बिथांमोनखौ जों खावलायनो सानदों आरो जोंनिफ्रायबो बिथांमोनखौ जों हानायसिम हेफाजाब होनो नाजागोन। बेनि थाखाय जायफोरा बे बिथिङाव गोग्लैसोनानै दङ बिथांमोना जोंनि बर' लाइमोन लिरगिरि गौथुमखौबो कन्टेक्ट खालामनो हागोन। जोंबो सावरायनायनि गेजेराव जोङो जि हायो एसे एनैब्लाबो जों हेफाजाब होनो नाजागोन। बेखौ जोङो नैबे मिडियानि गेजेरजों फोरमायहरनो सानो।